belai hambai जों दिनै TSF टाउन कमिटिनि फारसेनिफ्राय जोंनि डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिसनि डाइरेक्टर जों मालनाबो मा फायगा जों साइमानो थानाय 2022 हेल्थ एंड फैमिली वेलफेयरनि फारसेनिफ्राय खायसे नार्सिं स्टाफनि जबनि खायसे रिक्रुटमेंट लांमानि 175 पोस्ट आ जागायाव रिलीज खायगा आ जागायाव जों नायखांखाय जों दिनै स्टेटनि ST रिजर्वेशन फलो खायखांखाय जों आरो नगो दिनै ST रिजर्वेशन 31% जों रिना नांमानि आ जागा जों दिनै TSM नलज फायगा जे 31 31 सीट पर दिनै ST दङ रिटनिखौ जे जागा जों नायखांखाय 54 मान फाय आ जागा जों 31 नुखा गाबोन बगे जों दिनै डाइरेक्टर निअर फायो मेबरन मिया फरका डाइरेक्टर नलज अमरिका डाइरेक्टर जों कगरिका जे बम मेटन जाजाखिनो सल्व फैनि हामबाय ओ जे एग्जाम नि इंटरव्यू रखे ओरं खानि रं नलेज दं जों साइमानो जे साइमानखा एग्जाम तिनि दे खना चलिनाय हने साइमान नरक ओ मेमोरेंडम रमानि उलो जदि कुन एक्शन ना जाया हांकांगलाय गवर्नमेंट एबा डायरेक्टर अफ हेल्थ सर्विसेस नरं ककना खनाया हांके TSF रक उलनि सालो तामो खायने बा तमा स्टेप ना ने मान सगै दं नायदि जों TSF रक आजुगै तंगला जों TSF आगिनि सिमिनो दफानबुगै खामखाय दङ ता बखाय दङ तिनाम खाय थानाय जदि सेथिनियो मेमोरेंडम तिनि जदि बर इम्पोर्टेंट या हांकाय फाइनाल सालो जों TSF फाइते वान संनाय जों कतर आन्दोलन खायनि थानानि बागै आवन बागै आंखिनि नार्सिं जे रिक्रुटमेंट प्लान खाने जे जोंनि स्टुडेंट नाय दङ आं सानामु दङ जे नरक प्रिपेयार दंदि ते जोंनो लगेनानि बागै रेडी दं मेमोरेंडम रफायका नरक नि जे ST कैंडिडेट नि बर क्वालिफाइड कजन तंग नरक खबर द मानाबुनि जों जे खबर मामानि मते तो 150 नि एबव दं होने जों खानाखा आबो से बाङि फान मानते